ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर, दिनै आङो गासै 6था बाथ्रा लानानै फैदों। जि 6था बाथ्राखौ जोङो मोनथिबा जिउआव जोंहा गोबां मुलाम्फा जागोन आरो जोंनि ख्रिस्टियान जिउआ जौगालांगोन आरो लोगोसे आत्मिक जिउआ जौगालांगोन आरो लोगोसेयैनो जोंनि सरासनस्रायै थांना थानाय जिथु आखल आखुफोर बेफोर गासैबो मोजांनिख्रुइ मोजां जागोन। बेबायदि 6था बाथ्रा लानानै फैदों आरो बे 6था बाथ्रायानो जाहैबाय बाइबेल फरायनायनि मुलाम्फाफोर। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना थिगखौ खोनादों जे जोङो बाइबेल फरायोब्ला बे गासै 6था मुलाम्फाखौ मोननो हायो आरो बे मुलाम्फानि गेजेरजों जोङो ख्रिस्टियान जिउ खुंनायाव आत्मिक जिउआव जोंहा जौगालाङो आरो मोदोम लानानैबो जोङो जौगालाङो आरो जिउआव जोङो जौगायो। नाथाय बाथ्राया जाहैबाय बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायनो नांगोन। अब्लासो गासैबो बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोनथिजोबहैगोन जे जोंहा गोथार इसोरनि बोसोनखौ फरायनायाव मा मुलाम्फाफोर दङ, बेफोर मुलाम्फाफोरखौ मोनथिहैजोबनो हागोन। गोथौ ओंथि गोनां बाथ्राखौ बेखेवनायनि सिगाङावनो गोदान नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, नोंथाङा जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समाव नोंथाङा इसोरनि बोसोनखौ मोनबाय थानो हायो आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान भिडिअ लाबोनो थाखाय आरो लोगोसेयैनो नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिनांगौ होननानै नोंथाङा शेयार खालामनानै होदो। बाइबेल देहेन खालामनायनि सेथि मुलाम्फा बे जाहैबाय जिउमायारिनि जौगानाय आरो दैदेनजानाय, आध्यात्मिक बिकास और मार्गदर्शन, स्पिरिचुअल ग्रोथ एंड गाइडेंस। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ मोनथिहोयो जे सैथो आरो असैथोनि गेजेराव बेसेबां फाराग दङ। बै फारागफोरखौ जोङो इसोरनि बोसोननि गेजेरजों मोनथिनो हायो आरो इसोरनि बोसोननि गेजेरजों जोङो मोननो हायो आरो जोंनो बे इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ फोरोङो जे जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन, इसोरनि बे बोसोना जोंनि सोरां जायो, जोंनि लामा जायो, जोंनि जिउमायारि जिउनि मोनसे लामा जायो, जोंखौ दैदेनो। इसोरनि बोसोना बे बिषयाव जोंखौ ओरैहाय मोनथिहोयो। गितफोर 119 नम्बरनि 105 सिरि, नोंनि बाथ्राया आंखौ दैदेननायनि देम्फु आरो लामायाव आंनो सोरां होग्रा जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंनि आत्मिक जिउनि सोरां आरो मोदोम लानानैबो बे जोंनि सोरां। दा बेयावहाय जोङो बे मुलाम्फाखौ मोननो हायो। आरोबाव जोङो 2 तिम'थिनि 3:16 आरो 17 सिरियाव बेबायदि मोननो हाबावो। शास्त्रा इसोरनिफ्राय जाबाय, नंगौखौ फोरोंनाय, जायिखौ रायनाय, गोरोन्थि मावनायखौ फोसाबनाय आरो धोरोमाव लुखांनायनि थाखाय बियो गोनांथार। अब्लासो बे इसोरनि मानसिया मोनफ्रोमबो गाहाम हाबानि थाखाय थामथिम खालामजाखानाय जागोन। प्रेज द लर्ड। बेनो जाहैबाय इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनायनि मुलाम्फाफोर, जेरावहाय इसोरनि बोसोना जोंखौ फोरोङो नंगौखौ फोरोंनाय, जायिखौ रायनाय, गोरोन्थि मावनायखौ फोसाबनाय आरो धोरोमाव लुखांनायनि थाखाय बियो गोनांथार। दानाब्ला फैदो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनायाव नैथि मुलाम्फा, बेनो जाहैबाय गोसोनि सान्थि आरो रंजानाय। मन की शांति और सांत्वना, पीस ऑफ माइंड एंड कम्फर्ट। बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों। फिलिपियारि 4:6 आरो 7 सिरि, मुङा मुंसेनिबो थाखाय दा जिंगासि, नाथाय जेब्लायबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो। साननानै मोनहासयै इसोरनि गोजोननाया नोंसोरनि गोसो आरो जिउखौ ख्रिस्ट' जिसुजों खौसे जानायाव गिनाङा जासे दोनगोन। जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन, अब्लाना जोङो बे गोजोननाय, बे कम्फर्टखौ मोननो हायो। बे जाहैबाय इसोरनि होनाय बाथ्रा बोसोन। बे बोसोना मा? मुङा मुंसेनिबो थाखाय दा जिंगासि, गासैखौबो हामबाय होननायजों इसोरनो मोनथिहो, जोंनि गासै जिंगासिनायखौ इसोरनो मोनथिहो होननानै इसोरा जोंनो बे बाथ्राखौ फोरोंनानै दोनखादों। आरो जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन, बे बाथ्राखौ जोङो मोननो हागोन आरो जेब्ला जोङो बे बाथ्राखौ मोनथियो, अब्लाना जोंहा इसोरनि सायाव फोथायनाया बोलोग्रासिन जायो आरो जोंनि जिउआव जोंनि जिंगासिनायफोरा गोजान जायो। आरो जेब्ला जोंनि जिंगासिनायफोरखौ जोङो गुबुननो होनो हायो, डेट मिन्स इसोरनो जेब्ला होनो हायो, अब्लाना जोंनि गोसोआव मोनसे सुख सान्थिया फैगोन, गोसोनि रंजानाया फैगोन, गोसोनि दुखुआ जोंनिफ्राय गोजान जागोन। मानोना जोंहा इसोरनि सायाव, जिसु ख्रिस्ट'नि सायाव फोथायनाय दङ आरो जोंनि गासै दुखु दाहाखौ जोङो जिसु ख्रिस्ट'नो होबाय, जिसु ख्रिस्ट'आ लाबाय। बेयावहाय जोङो गोजोननायखौ मोननो हाबाय। जोङो माब्ला बे बाथ्राखौ मोनथियो? बे बाथ्राखौ जेब्ला जोङो देहेन खालामो, अब्लाना जोङो मोनथियो। दा बेयावहाय बेनो जाहैबाय नैथि मुलाम्फामोन। दे दानाब्ला जोङो थांदोनि इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनायाव थामथि मुलाम्फा। पापनि मुक्ति आरो आत्मानि सोदांनाय जायो। पाप से मुक्ति और आत्मा शुद्धि, फ्रीडम फ्रम सिन एंड सेल्फ पिउरिफिकेशन। जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन, इसोरनि बोसोना पापखौ सिनाय मोननो थाखाय जोंखौ फोरोङो आरो जिउखौ माबायदि फोसाबनानै लानांगौ बे बिषयाव
इसोरनि बोसोना जोंखौ फोरोङो। बेनिखायनो इसोरनि बोसोना बे बिसयाव बेबायदि बुंदों 1 ज'हननि 1:9 सिरि। नाथाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै अधर्मनिफ्राय फोथारगोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ फरायो अब्लाना जोंनो इसोरनि बोसोना पापखौ सिनायनो थाखाय जोंनो गियान बोलोफोरखौ होयो आरो जोङो जेब्ला गावखौ पापी होननानै सिनाय मोनो अब्लाना जोङो जिसु ख्रिस्टनियाव गावखौ निमाहा बियो। गावनि खुगाजों जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टनियाव निमाहा बिगोन बुंगोन अब्लाना जिसु ख्रिस्टआ गावनि प्रमिसखौ लाखिगोन आरो बियो साफ्रोमखौबो निमाहा होगोन। बे जाहैबाय जों गावखौ गोथार खालामनाय, पापनिफ्राय गोजान लाखिनाय आरो गावखौ सेल्फ पिउरिफिकेसन खालामनाय जिसु ख्रिस्टनि गेजेरजों। दे अब्ला प्रियफोर, जोङो दानाब्ला थांदोनि ब्रैथि मुलाम्फा जेराव इसोरनि बोसोनखौ देहेन खालामोब्ला जों मोननो हायो। बेनो जाहैबाय फोथायनायाव जौगानाय आरो इसोरनियाव फोथायनाया जौगालाङो। विकसित बिश्वास और परमेश्वर पर भरोसा, स्ट्रेंथेन फेथ एंड ट्रास्ट इन गॉड। सानफ्रोमबो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनाया जोंखौ फोथायनायाव बोलोगोरा खालामलाङो आरो जों जे इसोरखौ फोथायनांगौ बेखौ जोङो बाइबेल देहेन खालामनाय, बाइबेल फरायनायनि गेजेरजों गोबां थुलुंगा मोननो हायो। बे बिसयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों रमारि 10:17 सिरि। अब्ला इसोरनि गाहाम रादाबखौ खोनासंनायजों फोथायनाया सफैयो आरो ख्रिस्टनि बाथ्राखौ खोथानायजों गाहाम रादाबा खोनाजायो। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, माबायदि फैयोनो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनायनि गेजेरजों फोथायनाया फैयो होननानै जों महा खोनासंनो मोनगोन, माब्ला खोनासंनो मोनगोन? बे जाहैबाय जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन, इसोरनि बोसोनखौ जेब्ला जोङो फरायगोन अब्लाना जोङो खोनानो मोनगोन। नंगौ, जोङो गिर्जायाव थांनायनि गेजेरजों, पार्लायाव थांनायनि गेजेरजों जोङो इसोरनि बोसोनखौ खोनासङो, बेबो नंगौ। नाथाय जोंनि आखायावनो जिहेतु इसोरनि बोसोना दङ, जोङो बेखौ देहेन खालामनांगोन। देहेन खालामनायनि गेजेरजों जोंनियाव फोथायनाया फैयो आरो बे फोथायनाया जेब्ला फैयो जोंनि आत्मिक जिउआ बोलोगोरासिन जायो। दा बेयावहाय जोङो इसोरनि बोसोनखौ अरायबो देहेन खालामनांगौ। दे दानाब्ला जोङो थांदोनि बाथि बाथ्रायाव। बेनो जाबाय आसार खान्थि आरो आखल आखु दानाय। नैतिकता और चरित्र निर्माण, मरेल एंड कैरेक्टर बिल्डिं। इसोरनि बोसोना जोंखौ आसार खान्थि आरो जोंनि आखल आखुफोरखौ मोजाङै दाना लानो थाखाय गोबां फोरोङो। जेरैहाय जोङो गुबुनखौ अननो, जेरैहाय जोङो धैर्यआव थानो, जेरैहाय जोङो जोंनि रागाफोरखौ फोजोबनो, जोङो गावखौ हमथानो, बेफोरबायदि गोबां गुनफोरखौ, गोबां आखल आखुफोरखौ जोंनो फोरोङो। बे बिसयाव इसोरनि बोसोना गालातियारि 5:22-23 सिरिया बेबायदि बुङो। नाथाय गोथार जिउनि बिथाया जाबाय अननाय, रंजानाय, सान्ति, सैसोनाय, अनसोनाय, गाहाम जानाय, फोथायग्रा जानाय, गुरै जानाय आरो गावखौ हमथानाय। बेफोरनि जेंना आयेन गैया। अनजाग्रा प्रियफोर, जों जेब्ला बाइबेल देहेन खालामो, इसोरनि बोसोनखौ देहेन खालामो, इसोरनि बोसोनखौ जेब्ला जोङो फरायो अब्लाना जोङो जोंनि आखल आखुफोरखौ माबायदि खालामनांगौ बेखौ जोङो मोनथिनो हायो। जेरावहाय जोंखौ मा बुंदों गोथार जिउनि फिथाइ होननानै, जोङो अननो गोरों जानांगौ, जोंनियाव रंजानाया थानांगोन, जोंनिया सान्तिया थानांगोन, जोङो सैसोनो हानाय बेक्ति गुनखौ जों बानायना लानांगोन, अनसायनो गोरों, गुबुनखौ अननो गोरों जों जानांगोन, गाहाम जोङो खालामग्रा मावग्रा जानांगोन, जोङो फोथायग्रा जानांगोन, दद्र जानांगोन। बेफोर गासै आखल आखुफोरखौ सोर फोरोङो? बाइबेला फोरोङो। जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन, सासे इसोरनि बोसोनखौ देहेन खालामग्राया गुरै, दद्र, नम्र, अनग्रा, सैसोनो हाग्रा, बेफोर गासै गुनफोरा थायो आरो बे गासै गुनफोरा इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनायनि गेजेरजों फैयो। दे दानाब्ला जोङो नायदोनि द'थि बाथ्रा, जोबथा बाथ्रा, जेराव इसोरनि बोसोनखौ देहेन खालामोब्ला जोङो मुलाम्फा मोननो हायो। बेनो जाबाय गोजोननाय आरो जिउनि थांखिखौ मोननो हायो। कन्टेनमेन्ट एन्ड पार्पस इन लाइफ, सन्तोष और जीवन में उद्देश्य। बाइबेला जोंखौ बेखौ फोरोङो दि सैथो गोजोननाया इसोरनि रायजोआव दङ आरो बिनि इच्छाखौ जाफुंहोनाय, बिनि इच्छाखौ मावनायाव अरायनि गोजोन सान्थिया दङ आरो बेनो जोंनि जिउनि थांखि। इसोरनि रायजोखौ नागिरनाय, इसोरनि इच्छाखौ हास्थायनाय, इसोरनि इच्छाखौ नागिरनायानो जों साफ्रोमनोबो मोनसे उद्देश्य एबा थांखि। जेरावहाय इसोरनि बोसोना माथाइनि 6:33 सिरिया ओरैहाय बुंदों, नाथाय इसोरनि रायजो आरो बेनि धोरोमखौ नागिरग्रो, अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिथु सैथो गोजोननाय, जोंनि जिथु जिउनि जिथु थांखि दङ, बे थांखिया जाहैबाय इसोरनि रायजोखौ नागिरग्रोनायानो जोंनि थांखि जानांगौ। आरो बे थांखिखौ जोङो बहा मोनथियो? जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामो अब्लाना जोङो जोंनि थांना थानायनि
गिबि थांखिखौ जोङो मोननो हायो आरो बे थांखियानो जाहैबाय इसोरनि रायजोखौ नागिरग्रोनायानो जोंनि उद्देश्य जोंनि जिउनि थांखि बे जानांगौ आरो बे थांखिखौ जेब्ला जाफुंसार होगोन जोङो जोंनि जिउआव गासैखौबो इसोरनिफ्राय जोङो मोनदेरजोबगोन मानोना इसोरनि बोसोना जोंखौ मोनथिहोदों दि सिगां बिनि रायजोखौ नागिरग्रो इसोरनि रायजोखौ नागिरग्रो गासैखौबो होदेरनाय जागोन होननानै दा बेयावहाय जोंनि जिथु थांखि जानांगौ मावनांगौ थांखि जानांगौ बे जाहैबाय इसोरनि रायजोखौ नागिरग्रोनाय अनजाग्रा प्रियफोर जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामो अब्लासो जोङो बे बाथ्राखौ मोनथिनो हायो बेनो जाहैबाय जोबथा मुलाम्फामोन अनजाग्रा प्रियफोर जोङो बे भिडिअनि गेजेरजों इसोरनि बाथ्राखौ देहेन खालामनायनि मोनद' मुलाम्फाखौ जोङो नायबाय बे मोनद' मुलाम्फाखौ जोङो माब्ला मोननो हायो जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामो इसोरनि बोसोनखौ फरायो अब्लाना बेफोर गासै मुलाम्फाफोरखौ जोङो मोननो हायो जेरावहाय जोंनि आखल आखुआ मोजां जागोन जेरावहाय जोंनि आत्मिक जिउआ जों जौगालांगोन जेरावहाय जोंनि जिउआ समायना जागोन थांना थानायाव जोंहा मोजांनिख्रुइ मोजांसिन जागोन बेफोर गासै मुलाम्फाफोरखौ बे इसोरनि बोसोनखौ देहेन खालामोब्ला जोङो मोननो हायो आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनदों माबा मोनसे बाथ्राखौ सोलोंदों आरो जिउआव आशीर्बाद मोनदों होननानै फोथायदों दे अब्ला प्रियफोर इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन दानि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै प्रेज द लर्ड हालेलुया बयहाबो सुख सान्ति जाथोंसै थेंक इउ